हाय लोगोफोर, गुड मर्निं। नै लोगोफोर, आंहा दिनैहाय फुङावनो खाना जानो ओंखारदों। नै दा 9था जाबाय आरो लोगोफोर, जोंहा दिनैहाय जोंनि लोगोफ्रा खाना जानो नागिरदों आरो थांसै आङो। नै दा ओंखारखांबाय, नायलांबाय थादो लोगोफोर। बोसोर गोदाननि खाना जानो नागिरदों जोंहा आरो लोगोफोर, बिदिबा नायलांबाय थादो। जोङो थांसै। नै देलायखांजोब्बाय आरो आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदान नाय सोरबा अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो थुदो लोगोफोर। आब'मोनहा दुन्दिया लानो थिनहरदों एसे, ओंखायनो न'नि दुन्दियाखौ एसे लांसै आरो। दुन्दियानो देरब्रेजोब्बाय जोंना। दुन्दिया फुबाय लोगोफोर, दुन्दिया फुनाय जाबाय लोगोफोर, थोसिगोन बे। नै जोंहा खाना जानो फैबाय, खाना जागोन जायगायाव। नै आब'आ दुन्दिया सायबाय। थुलुंसि दं, ओं थांलांदो। नै दासो अरदाब जावदों जोंना बिनानावा। खाना जानाया बिब' बिनानाव गोजा। अरदाब होनो ना दावदाब होनो मिथिलायलाहां। अर जरायदों नै बिनानाव सासेया जोंना। उदैयाव थुलायनो नागिरबाय अरदाब जावनाया। दै लाबोनायनि खोमा। नै, दासो अखाया दै लाबोनायनि। दै लाबोजायोना? नै आफि मेरला जाबाय हनै। बे मेरला जालायबाय लायो। ओमफ्राय दि आग्लायलायसिगोनसो ने बना। नै माबा दै लाबोनोसै। जोंहा दै लोंनो थाखाय नै फुजा होखांबाय आरो दैखौ लानानै थांसिगोन। नै दे नै जोंहा दै आजावदों लोगोफोर, बिमा गंगानि फुजा होखांनानै दै बोखोदों। दै लांनोसै, कुलारनि दै गनायखौनो लादों आरो लोगोफोर। जों जानाय जायगायाव दंखल दैखर गैया नालाय। जि गखायनै दैया। नै दुन्दिया सुदों, बेदर एरिखौ सुखाजोब्बाय आरो न'आवनो। आखायलाय लाजोब्बाय। जासिगोनहाय। दै आजावदों जोंहा लोगोफोर। जोंहा खाना खाना जानायनि इन्टारेस्ट बोसोर गोदाननि ने? दै रोगादों लोगोफोर, जा साइसखा जोंना दै रोगाग्रा जायगाया। ओइ नै आफिसा ओंख्रि लाबोबाय, था ओंख्रि संनानै लाबोदों खाना जानायाव जानो। आइ आं बेखौसो लागोनहाय, आं थिखोनो हाया। ला। ओमफ्राय बेखौ लानोसै। आं मोनसे लानोसै होनबा। नोंसोर मोनसे मोनसे बेखौ लादो। ओ गोराथार फाइबा लानानै थांसै। थाजों माजों ए आयौ खुग्लुबबा गैलाहाय। नै संसै लोगोफोर। बे अन खालामबाय। लोगोफोर नै जोंहा दा संहांबायानो। नै साहाबो फुदुंदोंमोन, गाइखेर साहा लोगोफोर। जोङो दा नै साहा लोंग्रोनोसै। नै दाउदैबो दैसे दैसे रुदों, साहा मुरि दाउदै दैसे दैसे। नै गाइखेर साहा स्राय लोंग्रोनोसै आरो सनाफोर। साहा लोंखांनानै जाय फारा फारि मोनफा मोनफा संसिगोन आरो, सोरबा दाउ, सोरबा ना, सोरबा अमा सावसिगोन। नै लोगोफोर जों दा साहाखौनो लोंग्रोबाय आरो। जोंहा बोसोर गोदान नामाव बिब' बिनानाव। बिखुनजो बिहामजो ज' खाना जादों लोगोफोर। आंहा दा दाउखौ संबाय आरो नै दाउ फ्राय एवगासिनो आंहा लोगोफोर। नै ओरैजाय दाउ रेजेक संदों, जाय फारा फारि संबाय नै लोगोफोर। ओरैजाय बिनानाव सासेया अमा सावगासिनो आरो अमाखौ सावजोबगोनसो आरो अमाखौ एवासै। अमा सावगासिनो बिनानावा, आंहा दाउ एवगासिनो। जा मोजां एवथ्रमबाय आं लोगोफोर। दाउआनो मोननै आरो ओमफ्राय अमा सावनाय, टमेट'जों ना, ओमफ्राय ना फ्राय। नै आंना दै होजासिगोन लोगोफोर, आंनि दाउ एवनाया नै जि मोजां जाखाबाय मोननैबो। नै आं दा दै होबाय सनाफोर दाउ एवनायाव। ओरैजाय अमा हांनाया ओरैबायदि अरा ब्लाव ब्लाव ब्लाव। ओरैजाय मिउजिकबो दामदोंमोन आरो आं कपिराइट नांजानो गिनानै मिउजिकखौ अफ खालामबाय सनाफोर। लोगोफोर नै ओरैजाय गाजर बिद हागासिनो सालाग जानो। वाव टेस्टि नुबाय नै लोगोफोर। नै दाउ रेजेकआ मोनबायानो आरो नै बेखौ बिदै रानहां जाबाय, मोनजोब्बायानो सनाफोर। नै लोगोफोर जोंना नै टमेट'जों ना, दाउ फ्राय, नै सालाग, मुरि खन्थ', अमा सावनाय, नै ना फ्राय। लोगोफोर नै मोनजोब्बाय गासिबो। ओमफ्राय बैयाव दाउ मोनसे दंबावो आरो। नै नानिया उन्दुबाय। लोगोफोर नै जोंहा रानहांबायानो आरो नै अमा सावनायखौ रानग्रोबाय, नै जानोसै आरो नै रानखांजोब्बाय सनाफोर। नै जानो रेडि बयबो ओंखाम जानोसै। ओंखाम जाबाय आरो लोगोफोर। नै नै ओंखामा ब्लेक राइससो संदों गोजानो, नै मोदोमफ्रुनो जाबाय आरो लोगोफोर। जोंहा नै बोसोरसेनि खेबसे खाना, बिब' बिनानाव बिहामजो बिखुनजो बयबो ज' जाबाय आरो बोसोर गोदाननि नामाव। नै दाना जाखांनानै बिनानाव सासेया एसे बोसोर गोदाननि नामाव इन्ट्रेस्ट खालामबाय आरो नै। जाखांजोबनानै नै दसे थानानै थांसै आरो न'आव लोगोफोर, बारा गोबावबो थाजाया नालाय। हजम जानायनि एसे बारल'बाय आरो बिनानावमोनहा। नै जोङो जाखां लोंखां नै गिदिंफिनबाय आरो लोगोफोर। नै बन एरि आग्लायनायखौ न'आव लांफिननो नागिरबाय आरो गारस्लायस्लाय। नै जों फैफिनबाय लोगोफोर, जोंहा दुब्लि बारियावसो जादोंमोन नालाय। नै दुब्लि बारिनि लामाजों थाबायबोबाय। सनाफोर जोंहा थाबायगासिनो आरो। नै जाखां लोंखां मालि माथा लानानै फैफिनजोब्बाय आरो लोगोफोर, न' फारसे गिदिंफिनबाय। दिनैनि ब्लगआ बेखिनियानोमोन, बाय बाय।